आंखाल दिनै बुहुमाव अनलायनायनि, आंखाल दिनै बुहुमाव गावजों गाव निमाहा होनो हालायनायनि, आंखाल दिनै बुहुमाव बिसि फिसायनि गेजेराव खौसेथिनि, आंखाल दिनै बुहुमाव गावजों गाव हेफाजाब होलायनायनि, आंखाल दिनै बुहुमाव गुबुन सासेया गुबुन सासेखौ फोथायनो हानायनि, गैलिया रावबो सैथो, गैलिया अननाय, जालांजोब्बाय गासिबो एना एनिजोंनो आलाय सिलाय, बायलांबाय ख्रिस्ट'जों नखर खुंनाय, लाबाय दिनै सुबुङा गिथावथाव महर, दाखासे गोसोम जोमैया साग्लोबबाय मानसिनि गोसोआव, बोहैसै जेब्लायबो मोदैनि बाना, जासै जेब्लायबो गावजों गावनो दावहा, खोनासै जेब्लायबो गाबनाय आरो हांमा सुरनाय, गोमालांबाय मानसिनि मिनिस्लु मिनिनाय, सेनानै लांबाय दिनै बिसारु सैथाना अनलायनाय खौसेथि फोथायनाय, बेनो सम बेनो मुगा गावखौनो गाव लुखांनाय।